everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बरनायनाय थाबावबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ मा जागोन आंबो मिथिया। नोंथांमोना नायलांबाय थादोल'। आङो रेडि जाबाय दायो डिउटियाव थांनो। माबायदि नुदों आंखौ? दायो आङो थांग्रोनोसै ओमफ्राय भिडिअ मा जागोन बेखौ नायलांदो आरो। ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। दायो आंखौ माबायदि नुदों? दायो थांनोसै आरोना। आरोना दोदो जानो नागिरबायलै आं ओंखामखौनो दानो जि जायोना जोंना नुबाय लामाया पार्लाराव थांसै गारि गाखोनो थाबायनासो गाखोदो ड्राइभारा नेगासिनो हनै जोंखौ गारि गाखोबाय जोङो फैबाय दंखायो मैगं गाज्रि जादों ओंखायनो सस मावनांगौ दासो खुलिदों Kami ambil juga di halaman depan. Dari thằng bazaराव थांनानै सुप लोंनोसै खानाया जि गोलाव लावबाय आंहा माला खिथुसे जाबावो खिथुसे जानानै लुबैथारबाय आं खानायखौ खिथुसे लानो लुबैथारबाय खानायखौ गारियानो जि दावरावथार जोंना दखान खाथियावहाय नुदोंलै सयथिबाय फ्लाइअभार थांसै फ्लाइअभार मम' सुप बिदि लोंजा खर'आ दहाय खर' सानाया मोजां जानायनि फुंसिगोनलै आंना दोनजायालै बाव कपिराइट फैजोबसिगोन जोंना गारिया नै SBI बेंकनि गारिजोंसो बेरायो जोंना माला दङ मा
बेदर लायदों अमा बेदर जानो ya Mari जाखो मा कारेन्टबो गैया हा जेबो गैया मा दं नायदो रावबो गैया ओमफ्राय लाइन गैया नै रेस्टुरेन्ट गोदानखौ भिडिअ खालामना होनो नागिरलायबाय आङो बे जिरायनोसै फ्लाइओभाराव गोदान आंनि लोगोनि आरोना लोगोफोर फ्लाइओभाराव गोदान रेस्टुरेन्ट गोदान सिजा होजोब्बाय रेस्टुरेन्ट गोदान मालाय नैबे सिङाव ओंखाम जाहैयोना सिङावबो ना ओमफ्राय बाहेरायावबो ओंखामबो मोनजायो लाजियाहाय दै आलुखौ ओमफ्राय आंना मेगना बोरैबा जादोंलै मम' जासे मम' सुप लोंनानै खर' एसे माबा जानानै जि गरम अखा हाबाबो गारिया सफैबाय अमानिसो फैबाय लोंनांसिगोन एबाराव बरिया अमानि ससबो जानायल' थैगोनसो जोंहा न'आव मैथा नासो जाबोदों न'आवसो थांदोंमोन जोङो हारसिं जायोना Kalau sama nak, mana siapa sih nak pakai lagi? Kalau ada. Kamu pernah kerja? Besok ya, boleh ya? Apa? Aja apa? Ya. Kalau ada cuma lagi, boleh bah. Ada cuma bah, itu lina. Mana mereka nak pergi lagi ni? Tahu sudah. Ngomong baru lagi nak. Habis ini lagi. Terus mana datang? Lalu cakap. Mau cakap.
खोमसिथार दायो थांफिनसै जोङो न'आव जाखांनानै जि गोथां सुपखौ लोंजोबनो हायासै गगा मोननाय खारनायनि बेदर जायोसै बेदर आलु मानसियानो जाला बिसिनाव फाइनालि गाइस न'आव सफैबाय रुमाव जालालै गरमानो आं रिं लाइट लाबोदों बे रिं लाइटआ नायदो माबायदि कन्डिसन मोनबाय रिं लाइटआ जागोन ना जाला बेयो लाइटखौ बानायनायनि र' रिं लाइटखौ बानायनायनि जायो आरोना दासिमबो न'निबो लाबोफिनथारबाय आङो बेखौ एबाराव भिडिअ बानायबाय थानोसै रिल्स भिडिअ बानायग्रा स' दायो आङो फ्रेस जानानै लाग्रोसै लोगोफोर उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन फ्राय खालामनाय जाबाय दै होबाय आलुखौ होनोसै दायो गोदौसिगोन आरोना बेयो मैथावा एसे दै गलायना होनांगौ फक्कासानो जायाखै खोबहाबनोसै ओंख्रिया फाइनालि मोनबाय कारेन्टआ दाबो फैया दुन्दिया होनोसै दुन्दियाखौ गोबां होखाबाय नै बरिया मोनामदों